फाइनली जों जाबाय बना नै गाइसमोन बना जाबाय एबार ना थांनोसै आरोना न'आव होलांसै हेल' लोगोफोर ब्लग लाबोया बहुत गोबाव जाबायमोन आरोना दिनै मोनसे धामाका मोनसे ब्लग लाबोगासिनो थांगासिनो हाबानि बन लायनो थांगासिनो आरोना नै गारिया बैयाव दंखायो ट्रेक्टरा नै थांनिनो हाबा आरोना एसे लाजिदों आरो इदि हाबाया बिथांनि नुनो मोनगोन हाबायाव दा जों हाबानि बनखौ लायगोनसै आरोना हेल' दा आरो मानसि सानैसो नेगासिनो आरोना बिसोर फैजोबबाथाय जों थांसै नै मानसिफ्रा इसोरनो आरोना नै नै दाहायलालै मा नै गाइस दायो थांसै आरोना मानसिफ्रा इफोरनो नै बिथांनि हाबा आरोना बै सिख्लाया एकदम
फ्रियानो मोनो आरोना बनफोरखौ दै बेखौनो जों थिखांगोन हेभि नुखादों आरोना ओरै सब हेभि नुखादों आरोना मानसिफोरखौबो नै मालिका ड्राइभारा नायनो हागोन नै नोंथांमोना थगायदों सानदोंबा नै दैयानो गैया आरोना ओरैनो पुरा दै एसे दै आरोना नै बेखिनिया दै गैथ'वा ओमफ्राय ओरैनो पुरा दै आरोना एसे बालाबारि एकदम सालायबाय दं आरोना थिखांगासिनो दायो लासै लासै थिखांसिगोन जों फाइनालि मोनफैबाय मोनफैनानै ओमफ्राय जों थिखांबाय आरोना मोननै मोनथामसो एकदम ब्रह्मपुत्र दैमायाव मोनफैबाय आरोना जों फैयै फैयै पुरा नायनो हागोन नोंथांमोना नै ओरै पुरा ब्रह्मपुत्र दैया ना एकदम गिदिरखा आरोना ओमफ्राय नै बन थिखांबावनो नागिरदों ओरैजाय आंबो थिखांनोसै बारा भिडिअ बनायबाय थाबाबो जाया नङा होमबा ब्रह्मपुत्रनि हाग्राबारिखौ नायनो हागोन गासै हाग्राबारिया एकदम लोगोफोर जोंनिथिं हाग्रानि बोरमाबो दं आरोना हाग्रानि बोरमा ओरै थांबाय भिडिअखौ बनायनाय जायाखैमोन ओमफ्राय बिदिनो नुलांगोन खोमा अबेबा अबेबा बिदिनो नायनो हागोन गारि मोनसे मोनांगौ माबा मोनसे बुस्थु मोसाबा मोसौफोरखौ दाखुलाबायनानै दोनलांदों आरोना बेखायनो मोनांगौ नङा माखो नंगौ गोदो गोदायनि बेयावनो मोसाया थायोब्ला नागासिनो जायो गोदोनिफ्राय भिउखौ नायगासिनोमोन एकदम हेभि हिट नुखाजोबदों मानसिफोरखौबो आयौ खोनाङाखै भिउआ गोदोनिफ्राय बापरे ब्रह्मपुत्रनि भिउ गाइस ब्रह्मपुत्र नायनो हागोन नै एकदम ओरै नुहुरानो माने ना माबायदिलै भिउफ्रालाय भिउ पइन्टआनो मजायानो बेलेग बेखौ लांगोन सार जोंना बन बुथुमग्राफ्रा ओरै दङ आंबो गोजा दं आरोना दा बनखौनो मोनथ'वाखै नै बरफ गायसै बरफआ खाथियावनो जोंना जोमैखौ बरफ गायसै नुसै नायग्रा बरफ गायसै नंगौ बरफ गायसै नै एकदम खाथियावनो 5 किल'मिटारसो थांबानो मोनगोन आरोना केमेरा एसे फिसा नुयो नालाय गोदान नुहुरो नंगौ नङा सार बेखिनिया बन गैया खोमालै दाख्लै जोंनो माथो बुथायजोब्बाय लांगोन दांनैसो आसोल माखान नै जाबाय आरोना नै थिखांबाय दं आरो पुरा थिखांबाय दं आं दा मोजां खालामनाया भिउफ्रा एकदम हेभि गाइस दैमानि जानुवारि बेफोरावनो पार्टि एकदम हेभि आरोना दाबायदि गोजानानो जायो मा माने जिबौ नै जिबौ ओंखारदों माने नायनायाव बायलै बाख्ला मानैबो जिबौ दं आरोना जिबौ बोरै माथो बोरै नै जिबौआ बोरमा मानैबो खाबाय फिसासो माथो नालाय अरे मा फाग्ला लैसोलाय आया जुमाय जादों आया मा फाग्लालै जिबौफ्रालाय नै थांदो नै माथो नै जुमायानो बे बुस्थुआ बाय माथो नै
Tiago ini. Ini Tiago kena. Masih terus. Masih ya. Bentar nih, kita kecil ayah. Set, ayah mari sana dulu. एकदम गाइस भिउफ्रा एकदम दैमायाव फैबाथाय मजायानो बेलेग आरोना जि मोजां भिउलै गाइस मोन बापरे नायबानो नायबाय थाथावथाव आरोना नायनो हागोन नै बनायावबो दं आरोना बेखौबो उल्था लायगोन लाखि जाबाय हरदो हायो माथो मानसि दङ ब्रा हमदो दे हमदोनो गोजांग्राफोरा जोङो मोसागोन बेखौ सुखांनानै सिखौ मोजां हमना खावसे सिखौ दोनबा सिखौ दो गंनै दं गरम खालामब्रा सेर गंनै दं नायनां बिसोरो ओइ थांलाय बै खाथियाव बुथुमनानै दोनलाय थांला होब्रा नै इखौ लांगोन नामा इखौ ayah ini singkong lagi dah enggak benar. Juga baik dong karena murah. Timpra dengan timpra. Ini dong tim. Timran kan namanya semua. Woi, nih kelas semua. Gak baik kamu itu. Ini ayo. देखो उठाई शेयर ना हाथ ना करना यार गाइस मन ला geser bumbane guys नै driver-a गाखोबाय होसिगोन दा ओमफ्राय नायदो एसे गोजाननिफ्राय लाबोयो आरो जेनेबा जों एकदम गोजाननिफ्राय बालाबारिनिफ्राय जानांगौ बेयावनो मोनो आरोना जोंनिया एकदम साइबानो मोनो बायलायनाङा जोंना मालाय बायदि माथ्र' गारि भारा हो बास जाबाय नङा होमबा बेफोरो एकदम बिनामुलियानो नै बेसे नांगौ मा नांगौ मोनजोबगोन एकदम बिनामुलियानो मोनजोबो आरोना गायमोन होद मा बुस्थुलै मोनसे आखाय गायसमोन आखाय फारसे इमान गिदिर बनखौ थिखांनो हायो बायलाजोब्बायसो एसे बन दं होननानै बुंदो आरोना नै फुरा इफोराव बनानो सब दंजोबो आरो देखायफ्रा तो गाइस एकदम ओरैनो फ्रा हिबि जायगाफोरखौ देखायना केमेरामेन एसे बोरै एकदम हिबि आरोना नायनो जि समायना रमायना जों एकदम ब्रह्मपुत्र दैमायाव दंफैयो आरोना मोजां ब्रह्मपुत्र दैमायाव दंफैयो जों गाइस एकदम हिबि आरोना बेरायनायफ्राव मोजाङानो बेलेग आरोना ओमफ्राय आथिं आखाइ खिन्थु साफा थाया एकदम उफाय गैया सोलौ गायो बनखौ थिखांनोसै सावना नङा माथो इनिफ्राय सावनायसो नुदों आं फैलाय बन
माबोरै सालाबाय दंफां गोथौ जाखो सावनायफ्रा नै बांगालि मानसिलाय इयो थिखोनो हागोन ओमफ्राय मा बुस्थु नागिरदों गाइस मोननै बलबो मोनगोन बल नै गाइस लाइटबो मोनगोन आरोना एकदम हेभि बुस्थु मोनो इफोराव फैबाथाय मा नांगौ बथल नांगौ नामा बथलखौबो नै गारि लाबो हाजो बायदि बन दङ लाबो आं गिबायलै इफोराव खेला जिबौ थायोना बेवहाय ओंखारला बायबा फट'खौ गिदिर जागौमोन आं दहाय नुनानै बेखौ लांनांगोन ना नै गाइस मा बथल होनो बेखौ पड'एन गाइस नै पड'एन बथल जाय लोङो बिसोर मिथिगोन आरोना बे बथलखौ माबायदि बहुद ताग्रा ओरै होबाबो गावो माथो गावा सानदोंमोन आङो गावमारदोंसो होद बेजों होगोन मा इसोरनो बथल नांगौ नै एकदम मोनजोबगोन मा होनो बेखौ बथलखौ बाबे आइबि होनदों माथो आइबि मन नो मा बुस्थु नांगौ सेन्देल नांगौबा सेन्देल मोनगोन नै गाइस सेन्देल बथला मा सेन्देल मोनगोन मा नांगौ बन नांगौ बन मोनगोन मा नांगौ नैबेखौसो जागोन नैबे बथला आयै हिबि बाबरे गल्ड होनबावदोसो नै गल्ड गावगोन ना गावा खनसे ट्राय नायनोसै नामा ट्राय नायबावनो नामा गाइसमोन ट्राय खनसे ट्राय नायबावनोसै दै गिलै आं बिदिखौ बोरैबा सांफ्लाव होनबासो जानाय नङालै बथल इयाव होगोन आख' ओइ केमेरामेना आंना एबार बथल देखुखौ जाहैदों दै होमबा दे आं गिलै बिदिखौ नायनो हाया आं एकदम हेभि बथलमोनलै गाइसमोन नै बथलखौ बिदि देखुबो जायो आयौ बथला नै बिदि जाबाय आरोना अबस्थाया बिराद दामि बथल आरोना ओरै देखायब्रा मानसिया ओरै देखायब्रा होदो वाव हासिनि दंमोन इयाव ट्रेक्टरा बेसेबा गोजानाव दं आरोना फैबाय दं फिसा नुनायानो आरोना नै हाजो बायदि नै दासो फैदों नै गाइस बै गुफुर एकदम बरफ आरोना ब्रह्मपुत्र खाथियाव फैबाथाय बरफबो नुयो आरोना माने आरो फुङाव फैबाथाय बेफोराव नुनाय नङा आरो ना गाइसमोन नै ट्रेक्टरा फैबाय दं गावाखै मा फाग्ला बथलैलाय हाजो बायदि बन दं आरोना गाइस बेसे बन नांगौ माबायदि बन नांगौ गाइस मा साइज नांगौ सेन्देल नांगौबा सेन्देल मोनगोन बन नांगौबा बन मोनगोन बयाम नांगौबा बयाम मोनगोन सेन्देल नांगौबा सेन्देल मोनगोन मा होनो ओइ थैज' गावबावाखैसो बे बना ओरैबायदि बन आरोना जोंहा हाजोआव माबा जोंनियाव दंफाङा माबा गैया जोंनियाव अन्थाइ गैया आरोना दैमायाव बन के बन दं आरो हाजो बायदि बन बे गाइसो एकदम ओरै पुरा नायो बन गोजा आरोना बे बन के बन नै मा साइसनि बन नांगौ गाइस बन ओरै बनानो बन बाबरे बनानो बन थ' गाइस बेसे नांगौ आरोना बनानो बन इफोराव नुनायफ्रा सब बन गोजा आरोना ओरै अन्थाइ गैया बन गोजा मा नांगौ एकदम बनानो गोजा आरोना मा खालामनो आरो बनानो बन बथल दं बन दं हेलमेट बायला दं सब बन आरोना थ' गाइस जों दा थिखांग्रोनोसै दा डाइलग मारिबाय थानो सम गैला थिखांग्रोना लाग्रोनोसै आरोना जोङो जि मोजां बन दं माने नै बादामबो हास'लायनायबावसो दङ नै थिखांग्रोनोसै दायो बेसे नै थिखांबाय दं दसेनो फुल जाबायानो नै ओइ जिबौ ओंखारदोंमोन नामा होनदों इयाव मा बुस्थु सारियो आनबक्सिं खालामनो फै आनबक्सिं गाइस नै आसोला खालामदों मा बुस्थुलै माबानि केपि स्करसो माथो ओइ गाइस नै बिदिबो मोनो आरोना एकदम बिन्दासाव मा जानो गोसो मोनजोबो
नुदों guys. Pura bandelan dong. Kriyaवनो मोनो. मा बुस्थुफ्रा बेलाय? थांखु नामा? नाय, एसे लान देखायब्रा. दा खबर ओरै थाखा ओरै जाखिसे मोजां नुयो. थ' guys, गोसो बायदि मोनो खाथियाव थांसै. नै गोसो बायदि बेसे जानो हायोबा ओरै माला गाननानै लानो हायो. जाबाय. Bang, sini kamera Sandal nanggo, sandal manggan, bon nanggo, bon manggan lagi mau. Sampai. Kami minta lah, lu enak lah mau minum. Yo. Bon mudang bon kirim dia pasang. Bon, dia bon ko bore sing nak gele. Oh, bon dia mudang nak gele. Kentu mama bisa kena orang gelang-gelang. Woi, ikut campur. Ikut campur, ये भीड़ा पूरा चिंगन इक गावना गन. ये भीड़ा पूरा गावन रा. Yai. Dai. Woi, đây có ông pin. Bắp पूरा इधर बोला. अरे कैमरामैन. ओए कैमरामैन फोकस करो नेक्स्ट करो. हम लगा. Jibo dong guys. Bener. Jibo dong ande jibo. Sisi berapa tuh nama? Dongla kok konde yo orang. Konde orang mau mundur lah. Itu. Dengan di sini yo. Konde sama se. Mundur. Kok berani ngomong sih? Sandut. Ini sih dia gaul benda. Kalau ini sandut juga. Ubah ni ni cina hari ini. Ubah. Ini bilang dulu kira lagi benda. Ubah betul betul. Mabri cek lagi. Ubah. Ini dia okey. La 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 la. Hey, jangan pura, sabar. Ini jangan sabar, bona nih, guys men. Bona sabar, ibar ha. Angker nano, belangke. Ceklah. Ceklah. Jangan bisa salah pernah gilin lang pa. Mozaan.